खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। तामुलपुर सिङाव थानाय नांजुलि गामियाव सासे गथ'खौ जिनाहारि खालामनाय सासे दुथांखौ हमनो मोनदों। बिथांनि मुङा कुनुर आलीमोन। सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायआव बिथाङा हमजाबाय पुलिसफोरनि आखायाव। मैयानि दिनाव दुलाराय बाथौ गौथुमा कुमरिकाटा बाथौ गौथुम हाबाफारिहानि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आरो कार्बि आंलंनि जिल्लायाव दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे कार्बि आंलंनि गुबुन गुबुन आफादफोराव बरायनायनि थाखाय फैगौ 2013 मायथाइनि 13 फेब्रुआरि दुलाराय बाथौ गौथुमनि 12थि बोसोरारि जथुम्मा लांहिन टाउनाव बरायनो थाखाय हाबाफारि लानाय जादों होननानै खावलायहरदों बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि दंफां बादारि गामिनि सासे सुबुङा समेन ब्रह्म। बिथाङा गोब्राब लोमजानानै दं, बेनिखायनो देहा फाहामनो थाखाय गोबां रां अनसुंथाइनि गोनांथि जादों। बिथांनि एकाउन्ट नाम्बारखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय। सोरबा अनोबा सोनानै हरनो हागोन। बिथांनि एकाउन्टखौ डिसक्रिप्शनाव होनानै होबाय आङो। मैया प्रमद बर' सारआ क'क्राझार जिल्लानि PWD नि अफिसाव हाबनानै नुजाथियो आरो प्रमद बर' सार बिथाङा क'क्राझार जिल्लानि लामाफोरखौ थाबैनो बानायनानै होनो बिथांखि लायो। 17 बोसोर बिटिसि सरकार थानानैबाबो लामाफोरा गाज्रि आरो दालांफ्रा औवा जेनलाबनि बायदिसिना नुनो मोनगासिनो दं दाबो। मैया नरेन्द्र मदि बिथाङा ड्राइभार गैयि एबा सालायग्रा गैयि ट्रेनखौ बेखेवनानै होबाय। बे ट्रेनआ 37 किल'मिटार गोजान खारगोन। 2014 मायथाइयाव मोनबा सोहोरावल' दंमोन, दा 18 था सोहोराव दङ आरो 2025 मायथाइ फैबा 25 था सोहोराव थागोन होनना बुंदों। मैया कंग्रेस दोलोनि 136थि गायसननाय सानमोन आरो बिथांमोना जेरावबो गावसिनि जोनोम सानखौ फालिदों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। भिडिअखौ नायखांनानै लाइकखौ होनो दाबाव।